Welcome to my channel. नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दायो नै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दायो आं नै न'आवनो जिरायनानै दंथ'यो। अखा हाबाय थादों, अखायानो गारला। अखाया मा जागोन हमनोनो हाला। अखायानो हाबाय थाबाय माने गानायनि नाम लानो रोंला। जियानो जा लोगोफोर, थेवबो अखानि गेजेराव आं माने दाबसे जायगायाव थांगोन दायो। माने दसे थानानै आं ओंखारनोसै आङो थांनो माने खामानि मोनसे दङ। आङो टाउनाव माने थांगोन, जोंनि बे टाउनावनो। आं दा नै आरो जोंहानि सासेखौ नेना दोङो आङो, माने माइ गायनो थांदों गुबुननियाव। दा अबसे फैनो गोनां टाइम जाबायमोन, दासिम सफैयाखै, दाबो सफैयाखै। नायनोसै, दसे नेना नायबोनोसै। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ, ना मा बुङो? फैदो बिदिब्ला। Tipe bersa pani, tipe bersa pani. Okayane gane rinla. लोगोफोर सासे सफैबाय, सिग्रेटलि आंनो दिन्थिगासिनो। माइ गायनानै नै दासो सफैबाय। आयु नै दासो फैबाय। इमान नेना दोंबाय थायोमोन बेखौनो, दासो नै सफैबाय माइ गायनानै। दायो ओंखारनोसै आङो थांनो। माने लोगो सासेबो दंखायो आरोना। बे लोगो सासेखौ आं दायो खोन्थागोन सोर बियो। बिनिफ्राय आं दा नै ओंखारग्रोनोसै। नोंथांमोना दा नै आं बिदिबा जियानो जा आं ओंखारग्रोना लानोसै आरोना। ओंखारबाय। सासेयाबो थांफानो लुबैदोंमोन, खिन्थु आं लांफाथ'ला। मानो होनबा आं एसे थाबनो फैगोन नालाय, बे थांनाय लोगो लोगो एसे गोबाव जागोन। माने आं आरो थाब फैफिननांगौ, बोथोरफ्राबो मोजां नङा। बेनिखायनो आं नै दा ओंखारना रेडि जाबाय, थांहोलांसै आङो। बिदिब्ला फैदो, आं थांबाय थानोसै। आं जिखिनि हायो दिन्थिलांबाय थासिगोन आङो लोगोफोर। आं माने ओंखारनानै दा फैबाय आरोना। नै गारि स्टार्ट होनानै आं दा माने दा लोगो सासेखौ नेफैबाय थादों आङो। माने लोगोआ मोनफैयाखैनो, आरो बिसानि न'सिम थांनोबाबो थांनो हाया। माने मा होनना बुङो, जायगाया फिदिंनो जायगा गैया आरोना। बिनिखायनो आं थाङासै, बिखौनो फैनो होबाय आं ससे। दा जों थांबाय थानोसै। दा बे मोनफैबानो आं दिन्थिगोन। फैबाथाय दा सफैयाखैनो। नुहुरदो। हाय गासै नै बेनो बोना हो। बो नै जों मोनाखैना नै दा बेनो मिथिबायना। बहुत दिननि उनावसो गाखोफिनलायबायना। बेनोथ' एकदम खनसेल'सो गाखोनो मोनदोंमोन, दिनै गाखोनो मोनलायबाय। थांलायनोसै ज'नो बिथांनि गारियाव। थ'दो बिदिब्ला नै एसे देखायलांगोन आं हानायखिनिखौ। जों दा स्टार्ट खालामसै, थांबाय थानोसै। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ। लेट्स गो। थांगासिनो दं दायो नै, माने जि जायगायाव थांगोन बे जायगायाव सफैयाखैनो, टाउनखौनो मोनाखै जों, जोंनि लकेल टाउनखौ। सलायबाय थादों आं दायो, कार आं सलायबाय थादों। जों दा माने खैराबारि टाउनाव दंफैयो आरोना। खैराबारि टाउन सफैबाय। माने बै लोगो सासेया माने मा होनना बुङो, गारियाव गाखोनो हायाखैनो। बिराद गोबावजों जुदि गाखोनो हायाबा, माने गोबावजों गाखोथाराबा आरोना गारियाव बिदि जायो। माने गोबाल' माबाया जायो। बिनिफ्राय दा आरो मेन खोथा, मबाइल गारि सालायलांबाय थाबाथाय, मबाइल थुलांबाय थाबाथाय नायनानै, अब्लाना खर' गिदिंनाय मोनसे फैयो। आं माने आंबो गाव जायो। बेनिखायनो आं गारि सालायनाय समाव मबाइल थुवा। जियानो जा लोगोफोर, बे भिडिअखौ नायलांबाय था। मा लाखो? मिनिलाबाय मोनसे। लामायानो जोबोद गाज्रिथार लोगोफोर, उफाय गैया, माथो खालामबावनो, सोलिनांसिगोन आरो बिदिनो।
थांगासिनो लोगोफोर नै थांगासिनो लामायाबो गाज्रिलै तामाम गाज्रि मा बुंबावनो नै माने अबस्था गैया लामा मबाइलखौ नायै नायै थांनो हायाखै आरो ना माने लामाखौ नायबाय थानो नांदों लामाखौ नायनो गोनां लामाखौ नुदोंना माबायदि मावदो केमेराया माबायदि मावदो नै लामा मोनथिखादों नोंथांमोना बे केमेराखौ नायनानैहाय नोंथांमोनाथ' नै बिथांखौ सिनायदो जानांगौ मिथुन बर' बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बयबो अननानै जायफोर आंनि भिउवार्सफोर बिथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अननानै बयबो रस्टार बिथाङा रस्टार खालामो बिथां रायसोयो आं मानसिफोरखौ माने मिथुन बर' इउटुब माने सार्च खालामबानो बिथांनि चेनेलखौ नुनो मोनगोन बिथाङा बिदिनो भिडिअ हगारबाय थायो गोबांथार रस खालामो बांसिन रसानो आरो आंना जेनेबा ना ओमफ्राय बिथांनिखौबो खालामना होबानो जाबाय गासैबो साबस्क्राइब गासैबो शेयार टियार खालामना होबानो जाबाय लामाया गैया लामायानो मा बुंबावगोन आयौ आयौ लामाया नैबे लामाथिं माने दा जि लामाथिं जों फैदों बे लामायाव माने जुदि गारि सलायबाय थानांगौबा खाननैसो गारि सेस जाजोबगोन सेस जाखागोन लामायानो अबस्था गैया मावगासिनो नै केमेराया आं देखायना र' सिगांथिं देखायनानै नोंथांमोनखौ नै लामा हालोद माबायदि जाबाय नै र'आ जों खालामनानै देखायनो नै बेफोरबायदि आरो ना जे अबस्था लामानि अबस्था आरो बहा केमेरा मोजां थानाय मावजोबबाय नै हालोद लामानि जों दा थांगासिनो नै फेगा मोनबाय ना ना फेगा मोनबाय जों दा नै नैबे फेगावा नै बिथाङा सालायगासिनो माबायदि लामाया नोंनि बायदिबा देन्जार लामा सालायनाय बायदि मोनदों ना एकदम मानसिया माने गारियाव बुंनो मिथिखादों माने जिरायनो सानदों बाजै मानसिया बाजै आरो मेंखे जुगानोसो आलादि जनो मोनाखै जोङो गारिबाबो मेंनो लांदों नै जोंना मेथाइबो लांदो जानो मोनाखै मेथाइ सेसे लांदो खुगानो मोनाखै नै फेगा मोनफाय लांबाय जों मावग्लुं मावग्लुंनो फेगा मोनबाय नालाय नै फेगा मोनफायबाय जों दा नै लामाया बाइकनिया मोजां जादोंलै नै बाइकनिया मोजां जादों नै मालाय थाब थाबनो बारलांगौ ना थाब थाब बारलांदो पिल पिल जों दा नै आलासि न'आव मोनहैसिगोन आलासि न' फैदों दा लकेल दाउखौ दिल्लांनो थांनांगोन जोङो लकेल दाउ लांनो बायदो लकेल दाउ आलासि न'आव लोगोफोरनो सिक्रेटलि दोनदोंमोन आं दै खिन्थु दाउखौ आं खोन्थाथ'वाखैमोन मेनसन खालामाखैमोन दा नै दा बुंबाय बिथाङा आं बुंबाय लकेल दाउ माने लकेल दाउ लांनो फैदों आरो जों दा जियानो जा लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायलांबाय था आरो अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो अननानै मानो होनबा बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोना जुदि सापर्ट होयोब्ला जों लाबोबाय थानो अरायबो राजि रेडि दङ जोङो माने गामिनि लामा मा बुंबावनोसै असाया आरो माबा मोनसे आरो नै गोथां गोथां सिनारि अखा हानानै मोनसे बिफांनि सिनारिनि माबायानो महरानो मजायानो बेलेग माने सिनारि आलादाखा माने गोथां गोथां बिलाइ गोथां नै लामायाबो गोथां गोथां जालांजोबदों गोजौ गाहाय जालांजोबदों लामाया अखायाबो नै बोथोरा एसे बोरैबा जाना दङ मिथिबायना हालोदा थ' नै मोनफैबाय जोंहा आलासि न' मोनफैबाय नै हाबनोसै हाबबायानो जोङो नै हाबमारबाय जोङो नै हाबमारबाय नै हाबमारबाय नै मोनफैमारबाय स' फाइनेलि मोनफैबाय जों आलासिनि न'आव नै देखायना होस्रांसै नोंथांमोननो ओंखारबाय जों दा गारिनिफ्राय नै ओंखारदो नोंबो बिन्दासनो बा बोरैबा मोनदोंलै खर'आ आंदांसिन दांदों गोबाव जाबायमोन ना गारियाव गाखोआखै बेनिखायनो बोरैबा मोनदों आरो ना खर'आ गोबां मोनदों नै बिथाङाबो ओंखारबाय जों दा बोरैलै मानसिखौ नुहुरथारा माथो नै हंला नुजालायबाय नै जों दा ओंखारना माथिं थाङोबा आंथ' हाबनो मोनाखैना आलासिनि न'आव नै बिथिं हाबलांसै दोङो तामाम लामाया सेसखा खर'आ बोरैबा मोनदों सायांसै आङो थ' नायलांबाय थादो भिडिअखाय बिदिनो देखायबाय थागोन हा बिथिंस' थ' आं मिन्थियाना गाइस बेनिखायनो एसे बोरैबा जादों बोरैबा मोनदों आंखो गारिबा फैफेराखैना दिनैसो गाखोलायबाय एसे बोरैबा मोनदों आरो ना गाइस मोनफैबाय जोंना फाइनेलि मोनफैबाय जों दा जिरायबाय एसे माबा मोनसे आरो लामायानो देन्जार ना गाज्रि खालामाया खेबसे बबाय थादों हराय गारि खरं गाखोबोनाय बायदि मोनदोंलै मोनसे फैयै बिदिनो मोनफैमारबाय आरो फाइनेलि जोङो अखाया दा गैथ'वा एसे गोमलाला जादों आरो अखाया गारा आरो होलायगोन दा जाजारां जुजुरुं मोजां मोनदों
खर'आ थिग जायाखै ना गोबां मुलुग दिनैसो गाखोदों नालाय गारियाव बहुत दिनल'सो जायगा बेरायलायबाय बेरायबाय थानाय जाया माथो खालामबावनो उपाय गैया थेवबो बेरायनांगौ सम आंबो बिदि जायो आंबो बहुत बार बिदि जायो मबाइल गारियाव जुदि मबाइल थुरि थांबाथाय बिदिनो जायो आंबो बिदि जायो आं हाखाया जेबो मोना खिन्थु मबाइल थुना फैबाय थायोबा आरो गारिया खारबाय फैबाय खारलाय आरो ब्रेक हमलाय बिदि जायो माथो बुंनो बेखौ गाबोन नुगोन ना नोंथांमोना नायहैदो गाबोन नुगोन बे दा भिडिअ एडिट खालामगासिनो भिडिअखौ गाबोन नुनो मोनगोन थ' फाइनेलि बे गय जायै आङो मोनफैबाय जोङो नै आङो माने जोङो नै ओमफ्राय फाइनेलि आं देखायनानै नोंथांमोननो दाउखौहाय नै फिसिना दोनदोंलै नुनाय नङा नोंथांमोना नै दाउदैबो लादो आन्दाबो लादो आरोना जेनेबा ओमफ्राय जों दा थांगासिनो गय साथा जानानै थ' बिदिनो आरोना नै जोंना सालायगासिनो लाबाय दाउफोरखौ लानानै जों दा फैबाय थाबाय रिटार्न जाफिनबाय जों दा थांगासिनो आरोना आरो उफाय गैला माथो मोनाबायबो आरो नोंथांमोननो थाबैनो जोङो माने कार्बि आलं थांनायनि डिसाइड लागासिनो थांनाय जाबा नोंथांमोननो ब्लगाव थाबैनो नुगोन जों सानैखौ नुफिनगोन थाबैनो माने टाइम मोनसे टाइम नेगासिनो जोङो बे टाइमा सफैबानो माने थांगोन आरो डेन्जार गयसिना लादों आंनाव खुगायानो नै उफाय गैया नालाय बेनिखायनो गयसिना लादों आरोना थांगासिनो जोङो नै दा 6 जाबाय 6 बाजिलांबाय जोंनाव फैनानै मा खालामसै आरो उफाय गैया नालाय लामाफोराबो गाज्रि जोंना नै सालायगौ हायाखै मानसि मावग्लुंगासिनो मुसा थांगासिनो नै तामा मुसाखायो नै गारियानो थिगसे मोसायो बेनोथ' मानसिया बारनानै होनलाय दाउ मुसा थांगासिनो बे दैया दैखौ खिथिहरै दै नै तामाम दै नै देन्जार धामाका पानि दलं सलं बायलांबाय नै दलं सलं पाट जालायलांदों माबा मोनसे आरो उपाय गैयाना दखानाव मा लानो दखाननि मोनसे बुस्थु लानो आरोना गाइस दखान दङ नालाय फिसानो बेनिखायनो दखाननि थाखाय मोनसे फ्लेग माबा माबि लानोसै मा मोनहैदोंमोन? सोबनो थाखाय नङा दै दखाननि थाखायसो एसेबां बुरजा सोबा मिथिबायना दखाननि थाखायसो बहाबा नोंगोन बहाबा लोंनाय जानायफोराव सोबैसिगोन नामा होनना साननो हागौ ना बेनि दखाननि थाखायसो नै दखाननि माल साल लाना खांख्रा खुंख्रि माबि जालायबाय आरोना उपाय गैया नालाय जानांगोन गथ' गोरलैनि खुरखुरि बेनो दं तेरिमेरिलै नोंनि आंनिखौ जागासिनो आरोना ओमफ्राय नैखौ माहाय जानि पिकाजि बुजा बेस्ट मोजां नाङो जानानै बिदा नों भेरगां सौदों जों दानि भेरगाङाव दङ जों भेरगां थ' थांबाय थानोसै ओमफ्राय गासैखौबो जों लाखांजोब्बाय माने दाउनिफ्राय जिखि जाया लोगोआबो माने मा होनना बुङो बेखौ दखाननि थाखाय बायदि मुवा बेसाद लानानै बिनिफ्राय जों दा न' फारसे थांसै जियानो जा लोगोफोर भिडिअखौ आं नैबे ससेयावनो माने फोजोबनो सानबाय बारा गोलाव खालामला ओंखायनो जायफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबा अननानै प्लिज आरो थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय भिडिअ बाय टाटा